Halo, खुलुमबाय बयखौबो दिनै आंनि आइताबा खालि छुट्टी नोंथांमोना आं मानो गिदिंनो थांदों मार्केट थांदों नोंथांमोना नायनो हागोन आंनि न'नि रमनियानि न' बिदेशनि न'जों आं खारबाय मार्केटाव थांदों आं नोंथांमोना एरै नायनो हागोन आंनि कम्पानि हनै आंनि रुम पार्टनर आदा कुमार भण्डारिया एरै फैदों जोंनि निरज अधिकारी आदाया आंनि कम्पानिफोरा ओंखारबाय इसाबायदि बे बरफ गोलैनायनि इसाबायदि दं लासै थाबायदों आं आरो नोंथांमोना नाय बरफ स्नोफल नोंथांमोना नायनो हागोन माने इसाबायदि गोजांदों गुसु माने आंनि आखाइफोराबो बहुत ठन्डा जादों बहुत गुसुनो माइनास बेसे दंला दिनैनि टेम्पारेचार गुसु -6-8 दंदां आं दहाय नायोमोन बे आंनि कम्पानि नोंथांमोना नायनो हागोन इसाबायदि आरो बेखौ स्पेस आंनि कम्पानियाव पेनेल बनियो इसा बे कम्पानिनि गारि आरो बे आंनि कम्पानि इसाबायदिनो नोंथांमोना नायनो हागोन हनै हाग्राबो बिलाइफोरा गासिन बे ठन्डानि गुसुजों गबाय गासिन बिलाइफोरा बे आंनि आदा लासै थाबायदों बारहां गोग्लैब्ला आरो चोट नाङो आरो बे धुपनि बिबार गोजौनो बे सिकिउरिटि गार्ड न'